যত ইলেকট্রনিক মিডিয়া ফাইসক ফাইজা তাকুক এই বুকুক সঙ্গ তিনি ব্ল্যাকে খবর কাহা চিনি নিত বাজার নি হাটি পান্দাও जों फाइसक फाइजाक चिनि अबजार्भार तालमाजा ब्रह्मग्राम पेमलाल मल सम्भु फाइसक फाइजाक चिनि जत ब्लक कमिटिनि लिडार्स रबो दङो दिनै टोटेल 14 फेमिली 44 भोटार बीजेपी या खावै चिनि तिप्रा मथाव फाइखा बरना खाबाय खबायनि लाम सगो तानेके बरबु बुसिखा बरबु वान सखा चिनि बुबाग्रानि ओ थानसानि मारिनि बिसिति चिनि अधिकार चिनि फिलैमानाय बसकांगो जों एसेम्बली व इलेक्शन खुप्लाय होनाय ओ जागा बरबु तिनि सामेलुं फाइखा सामेलुं फाइमानि बागै आं बरनो खाबायनि लाम सगो चिनि ग्रेटर टिप्रालेन्ड मुभमेन्ट ए बसकांनि चिनि टिप्रासानि बरबि सरनो सनामनानि बागै जों बाय लगेरनाय हनै फाइनाय रनो आं बेलायखे हामबाय मायाफोर तेबो हासाल तंतुतै मेदेनि बिसिति नाय तनाय जत ताखुकते बहक सोनो बुकावनानि मुसुगु फायदे निरगु तिनि बीजेपी सीपीएम याकारै जतनो तिप्रा मथाव चिनि बुबाग्रा नेतृत्व जोंति प्रासानि मुभमेन्ट खायतंगु चिनि अधिकार दिफेलै मानानि बागै जों चबा खायतंगु हानि बाङै दिरनबो जरा मेदेनि बिसिति नाय तनाय ताखु बहक सोनोबो तिनि जे 14 फेमिली 44 भोटार फायने हेके निरगु फायै तिप्रा मथा बुबाग्रानि लगेव थानसाव मुभमेन्ट खायनाय हनै छामेलु फायबाय जेदि लेखा हमबाय